জলে ফেমানে 106 বছর না ও 106 বছর তিনি সর্দারলাই ফাইগো সর্দারখনি রাগু বে সর্দারनि লগেও কোনো কর্মকর্তা তাंनाय दिनाय বরক जों संगिरो लागे एडभाइजार रागु एडभाइजार कमिटि दंगु बेतिनि अब कर्मी दलनि दंगु केते किनि असायलाय थानिगो किनि आमा कसमानो बिबारलाय थानिगो किनि ताकुनि दंगु जों असाय मासा ते तास्राय मासा त्यो तास्राय केनो किनि आमान थानिगो जों जेता बलि थाइमानि ओ बलिनि प्रथानो ओ तास्राय मासले ओमफ्राय आं निजे सहसाय दा बर्तमानो आंनि मयालनि बुंगै आं असायं संजागो आं दोनो आमा बाय कक सालायमा जायाबा आंनि ओ लाइसा सेमा बाय ओ माइरं आग बाय किचन आगि जों मंगल अमंगल जों सिहो लागि साहो लागि मा दंलाय जागो bo kami go baiknya jagi khlai tongkha o दागलायकेनो तासिनि अरखे मथुरानगर कामिनि सक बिनि बुमुंके अब विश्वहरि जमातियानि नखर ओ विश्वहरि जमातियानो बनो बायनागै बनो जों दागलाय सिनि मयालनि 106 किनि पूजा आमा कसमानि पूजानो जों दिनैनो शेष पथे तले थांहा वाइसनि म्याप्रसनि कुटुंबुइ म्याप्रसनि पूजा दिनैखायनो हाय बो दैयाव थांगोन दैनाव थांलायगा दैनाव बलिगय लाहा बलिखौ फासलाय थांगोन वाकेनो ताबकनि अक्रा साकरा ताको बुकु गाति बम बादि मंगल बिपाकि जों अमनो लोगो 106 बছर ताबाव पालन खालायजागै जों काहाखौ लागि ताको बुकु गाति बाय गाति गुस्ति बाय गुस्ति मालागै आमा काका बाबा दादा lagi sampai समाज खायनो लागि केन्द्र मध्य समाज मुसलमान कम फैलाना आने बुमु अजुता हरि मुलाव आं दाख्लायनाय दुइबो समाय पदबि माजांमानि अमो आं साइसुं पदबि हनै संगि नामाया बंश संगि रजागे आं मातै जालाहा कसो कुसुनो नों सालसाफानो रुजु देखनै रुजु रजागै आं दाख्लायबाय 2 बोसोर मासले जालाहा ताबो आंनि असायनि लगेबो आं जों दिनै चैत्र 7 तारिखो जों डेट नारलायलाहा जों बुथुमलायैनो अर जायगायाव जों दिनै आमा कसमानि आरो थांलायो मियाफ्रा हपुं आइलायो आरो चन्दी पूजा खालायलायो दिनै आरो थांगै अबना मिसि मासा थांलायो ताइ पुमा बातांलायो हिरकलाय फायो जों सुखि आनन्द फायोनो दंलायो ताबाव नगर बेरायलायो जोंनि जे समाजनि मथेव खासा माला थांलायो आरो जों ताबाव अंखालाय फैजानानै